저도 खुलुमगा हाय दिनै जों अजागाव फैबाय दिनै जों थानाय साल' एमसिअ एप्लिकेशन मा परे दिनै अजागानो हकजाक दङ नरमुक दंना आं खाखायावबो दिनै हावा दंनाय जत दिनै बर' रंनि बागै बेलाय लासिमासिया बेपार কারণ जों दिनै बुबाग्रा संनि जेटा सिमलां दंमोन राजबंशनि सिमलांनो जों एप्लिकेशन लुरुइसे परिष्कार खायना नांगौ खाखायाव जे जों बुबाग्रानि फट'आव बुबाग्रानि स्टेचुआव जों हुंबक माबाय दिनै सालसा छुटि माबाय दिनै माबाय दिनै मासुमन बारियाव होनाय आं खाखाया जों जुदि दङ हानि बरक रायजोनि बरकनि वानसुबो दं साख हंगे सिमलांनो जेसेबां जों खालायनो नांगौ कारण अबंखा दिनै राज परिबारनि सिमलां अमबाय दिनै मुकुमु जत किसु अमबायनो दिनै मिलिजा আর আবনি বিশিং যতন সানা মুচুঙ্গো যে থাংতে ফাইতে নরং হতংনা ইয়াঙ্গো বরক বিজি যতন জানজানি লাইফও বিজি হ্যাঁ অবনো কিচ্ছা নাসিনা বইতো কেমনি খানি জরা করি বাক্সাবা তাখনসি সাইমায়াখো যে অব বুবাগ্রা সনি সিমলাং थांनाय सिनि जे बुबाग्रा सं थांबाय माने बंनि सिमलां हनै दाखोन जे बाक्सा सिंको अब बलं बजागानि भिडिअ फनो बमने अंको खलाय हनै अबनो सिनि बुबाग्रा सनि सिनि दं थानाय सिनि राजा रंनि सिमलां दाखोन अब कुनु खलाय जाया कुसुं अथस 2021 बासा लायजा दाखोन से कुनु बाबा व्यवस्था खलायाको तो आं थानाय अंको अब एमसिअ थांगोन परे बरफ सागा जे अबन बागे बरफ कुनु खलायनाया जास्ट सावै दिनै अलामनो सिंसे हगैरे फायो बेलाय खानावै कष्ट नांखा बुखा दुखबो नांखा तो फायनाय बसकां साल आं चेष्टा नानाय जे सामनि दगा दबै बा अबो हायनो लामा पालां दंगो सामनि बजागा थाङै दामो खलायगे जानाय आं अबनि जत रकम चेष्टा नानाय आबन परे इंया हगे आं आनि अ दिनै तिब्राव दंनाय दिनै जत बर' रंनो जुदि साक अ हानि बसा अ हानि बरफनि वानसु गांखाय फायनाय बसकांगो आनि लगिरि फायना अंथु आं फायनाय बसकांगो अबनि बागै दिनै लुगु रंनो कयनाय जे अबनो जों नेक्स्ट जे 2022 जे बुबाग्रानि आसायमा सालफोराव जाते अहाय जों नुगे आंना मतो अबनो जाते परिष्कार नायथो मुंना मतो आ व्यवस्था खालायनाय आर साना मुंसुंगो तमन बरक होनो जे बुबाग्रा बनि थाने रांनि दंगो बोताम बागे खाया हनै आबन बागे आं गाइसा कक साना मुंसुंगो जे बुबाग्रा तुनि जुदि बासाय बिनि सिमलां बंनि परिबारनि सिमलांनो जुदि खाया हगे नों आंनो कक्ति सागामु जे नायदि चिनि बर' रंनि बागे सामु खायना फायदेनि बुबाग्रा तिनि बंनि सिमलांनो खलाय दं हनै इंगे जेहेतु बुबाग्रा जों कुनो सान्यावै बोथिनि बागे वान सुगै जुदि सामु खलाय दं हगे चिनिबो कतेबो दं अ हानिबो साङै जों अ राज बंशनि अ जे सिमलांनो सोलायनानै अबनि चेहरानो चेन्ज खायनानि बागै आबो तामनि सानाय सागान मिनि जाते आबो जस्ट बसकांगो फुनु मासिनि क्लायो जे जों बनो बरम दु हनै एक्चुअली जुदि रियल ब्रम रखा हगे सिगां अबनो आं थानाय बोसोरावबो अबनो अ सिमलांनो फुनुजा थानाय बोसोरावबो आं एमपि साहबनो तुबुजा तो एमपि साहब सालांगा जे ब खलायनाय बो दंगो बिन बो बसाव जे आं हेल्प खायदोबा न जुदुर मानो हगे किन्तु आं बाय एमपि साहब साइसं खायमा बाय बिसिंया बो हेल्प खायनानै सागा आंबागे हामाय मारखा देबो नांगौ जारा कुसुक साखो आसु कंनाय रसे कुनु उंजाया तो
ang jara kuchuk sako achuk tongnai o hasteni chini jara unko pagoro tui tongnai yago bongno saklanya mchong bongno request khayo je amne songnai di kicha o simlangno bahage change khlai riman abona ang sanai not Tripura siming niya jara o hawo tongnai judi sak ang Tripurani nagorik ni wansu kahenge tini obo haige kaisa ras poribar kaisa ras bongshoni simlangni bwskango obo haige khibi tonogla khamu je to borok sak wansu dia ambagen boro obo haige chedra khajono judi sana thangka hangke botola moha shashana hai visit khai paidi arobo aro just shashan bwskango no piang ti maisai tongmono asega clean khaijang obo khaitangi khlaije yangna pokolai Kamu सरकार तब माने या खानो साको तोरि मा खादे क्लाइसे बो नाइ नाइ खांगा तो अब हाइनो जे जों दंगो फुनुं कि दंगो जे नंनि लगी दंगो हनै थानाय थानाय 25 years so to कुन फना लरिया न कुन फना लरिया कारण बरो चेष्टा सिनाया आं साना मुथुं जे बाजेट करि हिनै सावो ओ सिमलांनि बागै आं थानाय 25 years so जुदि 1 year खायै जुदि 1 लाख खाय जुदि डिपोजिट खलाइका हंगे 25 years माने 25 lakhs plus ताबु जे सरकार चलि दं माने 3 years plus 4 years plus 4 years अंगुइ दङ त अमो बाय अमो मिलु है कम से कम 25 होते 29 लाख नि गो फाइगामु तो ओ रां बाय तो एटलिस्ट खलाइमा समबला ना 1 year पार सरकार की 1 year 1 लाख है कुनो उनको सरकार ने होते बा MLA rong ni hote kuno ko khlaimia 1 lakh deposit khlaimia thanggang ka suda kok sawo je tamo budget kori oboni bagai hinai ye budget ki sanya oi kuno kichu ni budget mano jodi ang chai turia je ang sakao tongnai ang obono bonti haike chai tu o simlangno ba o rajoni o kumuno bahake romina rak man hinai jodi chai tu gyang ta bahake engnai Saitong na nango seng abon bagai ang painai ma srogo nangkai bui ano thangte phaite jara nasinai jara nungmai ang soi kok sau hunai bothar nakai bothar mantu ang normal nagorik ang o hani sadharanoto budrunai nagorik ani odhikar tongo obo sanani ar ani muchumung obo je ang obono change khainani bagai ang थानाय फाइनाय जत जागा आं जे कक सय साना नांगो आं सानाय अबन बागे आनो बुथानांगे बुथारसि आबोनो थानाय इयारो बसाका फाइबायदि आनो लगिरे फाइबायदि नै किन्तु चिन बरंनो प्रायनो नायखातामो सागांगे बाक्सा पर्सनल बेबारो गंगानो बुखा कसना जागोन किन्तु रियेल कक अबनो जे जों मोबाइल नायखा भिडिअ नायखा खबर नायखा आसु को कमेन्ट खाइनासिम मानो कमेन्ट खाइनासिम मानो जे अमो हाइ खलाइलायो बरो अबनि बागै खलाइलायो बाक्सा बसावो जे को फुनुंना बागै खलायो बा को बाडे फाइ बरो कं खलाइना सालाइनान बागै खलायो आंले अर फाइ आम सुपानसि खाइगा नों टिब्रासा जुदि खांगाय नों अबो हाइ सायावै अबो हाइ मोबाइल टिब्रुवै जेटा सैमानि टाइम आ टाइम न नसो खायावै अर फाइ वाइ सलाइनाय फैदि फाइनाय फाइ ताइ अर अ हावा जत मथा तै दङ बाय सिमि इंया जों जुदि जत बुखुं बारारो एक खांगाय ब सामुनो जों खलाइमे आंनाय जत सामुनो खलाइमानो अबनो प्रमाण दानानि टाइम थिनि जत न हाइनो हाइटेक्स सानामु संगो अ कयेक मान स आं नायनाय बबो हाइके अब चेन्ज खलाइनानि जत रकम लामाव आं थानाय जत रकम जत कुसुगो तंनाय रंनि दगाव आं ठीक आसे आं थानाय बाट जुदि फाइनाय निनि January February रंनि बिसिङाव जुदि इंया हाइके आं लुकुरंनो कयो फाइलायदि जों एकखाय जेजार रैमामानि जेजार खलाइमामानि खलाइलायनाय अबनो सलाइरेनानै जों खुनुंनाय जों काम खलाइमे एकं खांगाय Aku kena kita marah ni, aku pergi bodoh. Cuma pakai